फरायसा लोगोफोर दिनै जों सोंनाय बिदां 8.1 नि कुइसन नम्बर 7 खौ सोलोंगोन। दा बेयाव दं जुदि cot थीटा = 7/8 मानखौ दिहुन। सेयाव दङ 1 + sin थीटा होल इनटु 1 - sin थीटा बाय 1 + cos थीटा होल इनटु 1 - cos थीटा। 2 आव दङ cot स्क्वायर थीटा। दा बिनि सलुशनखौ माबायदि खालामगोन जों नायलांनोसै। 7 नम्बर सल्युशन बेयाव होनाय दङ cot थीटा = 7/8। जों बेवहाय मोनसे सावगारि आखिनाय जाबाय। बेखौ होनो थोंगोर P, बेखौ होनो हासा B, बेखौ होनो लावाखान्थि हाइपोटेन्यूज H। नैबे खना जाहैबाय थीटा। बिदिब्ला जोङो cot थीटाया माबायदि गिदिंगोन? दिस इमप्लाइज cot थीटाया टेनआ नैबेबायदि गिदिङोब्ला थोंगोर बाय हासा गिदिङोब्ला टेननि उल्था cot नालाय cotआ मा जागोननो ओरै उल्था गिदिंगोन बियो नैबायदि हासा बाय थोंगोर हासा बाय थोंगोर = बियो 7/8 बेखौ हमनाय जाबाय k। दा बिदिब्ला बेवहाय जों मोनबाय b आ बेसेबांनो b आ 7k, p आ बेसेबांनो 8k। दा बेयाव बेयो जाबाय 8k, बे जाबाय 7k। बिदिब्ला जों h खौ दिहुननांगोन। बिदिब्ला जों मा खालामनांगोन? पाइथागरासनि बुंफुरलु बाहायनांगोन। बिदिब्ला पाइथागरासनि बुंफुरलु बाहायनानै मा मोनगोन बेखौ जों दा बेवहाय लावाखान्थि होनसै √(of) हासानि बर्ग आरो थोंगोरनि बर्गनि दाजाबगासै समान। बिदिब्ला दायो बिनि माना बेसेबांनो दङ 7k स्क्वायर होदो, बिनि माना बेसेबांनो 8k स्क्वायर होदो। अब्ला बेखौ मा मोनगोन दायो √7k स्क्वायर बा 49k स्क्वायर प्लास 8k स्क्वायर बा मा जागोन बियो 64k स्क्वायर। बेखौ दाजाबब्ला 113k स्क्वायर। बेनि बर्ग रोदाया नैबेखौ हाया 113k स्क्वायरनिया k जागोन। बिदिब्ला जों मोनबाय नैबेखौ h नि मानखौ बेसेबां मोनगोन? बेहाय ओरै जाहैबाय आरो √113k। नैबेना बेसेबांनो? बेना 7k, नैबेना बेसेबांनो 8k। बिदिबा दायो जोङो मा खालामनो हायो? साइन थीटा आरो कस थीटाखौ जों दिहुनना लानो हागोन। बेयाव जोङो साइन थीटाखौ दिहुनना लाग्रोनि। साइन थीटाया मादि गिदिङो? दा बेहाय साइन थीटाया थोंगोर बाय लावाखान्थि p/h। बिदिब्ला p आ मानो बेहाय 8k, नैबे लावाखान्थि बेसेबांनो √113k, k जों k गारोब्ला 8/√113। थिग बिदिनो जों दिहुनना लानो हागोन साइन कस। एबार कस थीटा = कसा मादि गिदिङो दायो? कसा हासा बाय लावाखान्थि हासा b/h, b/h। b आ बेसेबांनो? b आ बेयाव 7k, h आ बेसेबांनो √113k, k जों गारोब्ला 7/√113। दा बिदिब्ला जोंहा मा दिहुननांगौ बेखौ? एबार 1 नम्बराव दङ, नैखौ ओइथिं दिहुनसै। 1 नम्बर 1 आव मा दं जोंहा कुइसन बादिहै ओरै दङ 1 + sin थीटा होल इनटु 1 - sin थीटा। बे 1 + cos थीटा, बिथिं 1 - cos थीटा। बियो दायो a² - b² जागोन। a² - b² बा जों मिथियो बे a² - b² बा जों मिथियो a + b इनटु a - b। होमबा बेहायबो 1 + sin थीटा
होल इन्टु 1 माइनास साइन थिटा बे मा जागोननो जमा खालामबा 1 जों 1 1आनो प्लास जों माइनासानो साइन जों सानबा साइन स्क्वायर थिटा बेनाबो 1 जों 1 सानदोंब्ला 1 जागोन प्लास जों माइनास जागोन कस जों कस बा कस स्क्वायर थिटा बेबायदि दा 1 माइनास साइन स्क्वायर थिटा माने साइन थिटानि माना बेसेबांनो नै बाहाय नायनो हायो साइन थिटानि माना 8 बाय रुट अभार 113 8 बाय रुट अभार 113 बेखौ जोङो स्क्वायर दोनदो 1 माइनास कस थिटानिबो मा जागोननो बेबो नै बिदिनो कस थिटा माने 7 बाय रुट अभार 113 7 बाय रुट अभार 113 बेखौ मा खालामदो स्क्वायर दा बेहाय 1 माइनास 8 खोननैबा मा जागोननो 64 रुट अभार 113 होल स्क्वायर मा जागोननो 113 आनो जागोन रुट अभार गैला नैबेनाबो 1 माइनास 7 खोननैबा मा जागोननो 49 रुट अभार 113 स्क्वायर बा मा जागोननो बे 113 आनो जागोन रुट अभारखौ बोखारनाय जाबाय दा नायदो 1 माइनास 64 बाय 113 बिदिबा बेखौ एलसिएम लादो 113 जों 1 सानदोंब्ला 113 आनो माइनास बेसेबां जागोननो 64 गाहायना बिदिनो 1 माइनास 49 बाय 113 नालाय एलसिएमा मा जागोननो 113 बेजों बिदि सानजाबहरदो 113 माइनास बे 49 जागोन दा बेखौ जों नै गाहायनिखौ गारनो हायो गारबा दानो गारखानो हायो आरो अब्ला जों गारखायोब्ला मा जागोननो 113 माइनास 64 थाबाय गाहायना 113 माइनास 49 थाबाय अब्ला बेखौ नायबावदो दानख'दो एबार दानख'ब्ला मा जागोननो गोजौनिया बेजों दानख'ब्ला 49 गाहायनिया मा जागोननो 64 बे मोनसे फिननाय 1 नाम्बारनिया एबार नाम्बार 2निखौ आं बेयाव नैबेहाय खालामनि नाम्बार 2निखौ नोंसोर फारि फारि फारसेनिफ्राय खालामबानो जाबाय नाम्बार 2 होनोसै नाम्बार 2 दङ मानो कट स्क्वायर थिटा बेनि मानखौ दिहुननांगौ होमबा जोंहा दंखायोमोन कट थिटानि माना बेसेबांमोननो नैबेलाय 7 बाय 8 मोन होमबा बेखौ स्क्वायर जों बानायनोसै 7 बाय 8 बिनि स्क्वायर बानायनोसै अब्ला स्क्वायर मा जागोननो 7 खोननैब्ला 49 8 खोननैब्ला 64 बिनि फिननाया 49 बाय 64 बेसेबांआनो दा बे 1 आरो 2 मोननैखौ नायदो नोंसोरो बे एग्जामनि थाखाय गोनां